सोर फैलायखो दालाय बे समावलाय एसे गरम सानथिं बाथिंलाय थाखुमा गारनोसैहाय आङो बालनि बिदि गरमफ्रावहाय आङो साहाफोर फुदुंनो मानो बिदि हानाय नङाहाय एसे गरमफ्राव बिदि बेरायफैयो नामा हाबाब नोंगौ नङा जाखो आंनि खोनानायफ्रालाय साइकेल बेल दामनायखौनो खोनाथारदों आङो माथो दाबो मोनफैया ना आं थाखुमानायखौसो नुहुरखाबाय नामासै इसोर मोनसे बेलाय मानसिना मोदाय नायहैथारसै आं मा दाबो मोनफैया बियो गिलायबो लांदों आं बालनि नायहैनोनो बोरैबा सिखाव दाखुफोर गुन्दाफोर जानांगौबालाय माथो जानांगौसै थेवबो नाजानायनोसै र' सोर फैदोंमोन सार हा गारबा मामबार सार मोदायना बुग्रा मानसि माथो रावबोआनो गैयालाय गिलायसो लांबाय आं जानाय नंलाहाय बेयाव थाबाय थानो हानाय नंला है आंबो फाग्लिसैहाय बालनि जानला मानला रोंखोनालाबायो सिमां बायदि बिका देरे माइ बिका आयै मा आंनि बिखाखौलाय बिफैलाबायखो बिलाय आयै बहा थाखुमानांगौ बाव नांगौ जाखो आंलाय बहा थाखुमानांगौ घरत कोन আছে कोन নাই बिका লাগে মোক बिका बिका दे बिका आयै मा जबरदस्ति बिका होनबाय थाखो बाल बेलाय बथिं खारबावनांगौ आंलाय आयै माथो जामगावगावथार आयै मासे गिथावथाव बिलाय आयै आरो आंनि खाथियाव नुसिगोनसो नामा आंखौ आयै आंनि बिखाखौ दिनै जानानैसो गारखासिगोन बियो आंनि बिखाखौ लांखाथारसिगोन बियो आयै बहानि साखनद्रा घरत कोन আছে घरत बिका दे माइ बिका मा खारबावनांगौ मेगन किडनेपफोरखौसो लांलाय खोनायोमोन आङो गोदोनि दिनफ्राव दानालाय बिखा लांग्रासो फैलायलांबाय घरत कुनु नाय घरत बिका लागे मुक बे समावनो आङो थेफालिखौनो लेंहरनांसिगोन फन खालामनानै सिरि औ हेलौ थेफालि औ नै जोंनावहाय माबा बिखा लांग्रा फैदों बिखा मामबार फै मानसि लानानै फै मामबार आं हाथारला गिनाया थाखुमागासिनो आं न' उसुं खनायाव मामबार बिखा होनबाय थाथारबाय बिका देरे माइ बिका दाबो थाङा बे पापि दाखु जामगावा आयु गावहा आंखौ इदि खालामबाय आरो एफा गाज्रिनो आं थैनायनि उनाव फैदों नोङो बालनि आंनि बिखाखौ लांखांनायनि उनाव फैदों नोङो नै दुलुर नों गाज्रि दा मोनसै दे आं मोनहैनाय नंले आं मोनसे गिदिर खामानि जानानै फैबायना नोंहालाय थांनायमोन आं ओइ हायनारिबो दं आरो अनेकथा दंना आं थिनहरजोबखाबाय नों ओंखारदेरदोल' दागि बाबा माला मोनफैगोन बिसोरबा फैबावासैसो आरो बे थेफालि दावलेबा दुलुर फैदा ओंखारबो बहा थाखुमादों नोङो ओंखारबो जों फैखाबाय नै मोनफैबाय जोङो दागि जों दं माइ बिका दे माइ बिका ओइ फाग्ला बे लामानिफ्रायलाय मा नाहरबाय थाबावखो बिखा बिबाय थाबावनायखौ नुवाखै नोंसोरो फैद' मामबार हमफैद' मा जाबावगोनलै दुलुर नोंजोंलाय जाम्बि मारै उनाव हरबाय थाखो मामबार खाथियाव फैद' मामबार हमफैद' साखनद्राया ओमफ्राय माखौथो एफा मिनिखो नोंसोरो आंखौहाय जाम्बि दुलुर बेलाय भिखारिसो दा बेलाय जोंनिथिंबोसो फैखादोंमोन ना हरबाय माथो जोंलाय बेनो माइरंसो बिदों नोंनाव बिखा हरसो होनदों बिखा देरे बाबा बिखासो होनदों दा माथो नोंनावलाय बिखा होननानै बिदोंखाय जाम्बि ओरैनो टाइम लस खालामबायलै नोंबो जोंखौहाय थौदो थांफिनसै औलै औ थौ आरो एबार बे मोनसे खोथालै बिदि लेंहरनोबा एबार जानला मानला लेंहरनाङा एसे सानै हयै खर'नि मेलेमखौ बाहायनानै लेंहर मिथिबाय जोंहाबो खामानि थायोब्रा मा बुजिया नोंलाय थौदो दानाबा आंखौ गासिबो लोगोफ्रानो गाज्रिसो मोनजोबबाय मा जाबावनांगौ दे बिका दे माइ दिबेक रखिबि মই তোকে ইমান দার করেছে তই বিঠা কইছে যে মাইরং কবা লাগে বিঠা কয় মই ইমান দার করেছে দিব र' দিম दानाबा आंखौ गासिबो मानसिफ्रानो जाम्बि सानजोबसिगोन मा जाबावनांगौ बे थेफालियाथ' थेफालि दोखो जावखासिगोन आंखौ इलायथो फन फैबायानो दा थेफालियानोखा दा हनै मा खालामबावनांगौ आंलाय हेल' थेफालि माने नोंखौ बोरैबासो खोनाबाय दे आं मा खोनादों मा मादों सिदा सिदि बुङा मानो ओंखायनो नों नोगोद जाम्बि आरोखि ने नोगोद खा दे नोङो
आं थांनायला ओरैनोसो थांनाय जाबायमोन दा जाम्बिने भिखारियाखौ माबा भिखा लांग्रा होननानै दावराव जाबाय बायनाया जाम्बिने बिदि जायोखि ओमफ्राय ना नोंखौ मानसिफ्रा खोनाब्ला माथो साननाय दे एथ'बां जाम्बि थायाना जाम्बिने दाबायदियावखि एथ' जाम्बि थाबावोहाय थोस बिंग्रि जाम्बिया आं नङा नोंसोरसो आं नोंसोरखौ एप्रिल फुलसो खालामनो नागिरदोंमोन जाम्बि जाम्बाफोर माने ओरैबायदि जादों खोथाया माने गाबोनसो एप्रिलनि 1 थारिख ओमफ्राय आंहा दिनैनो बायदि मोन्दों बोरैबा गोसोआव एकदम माने एप्रिल मोन्दों आरो सानैनो बारा एप्रिल फुल बिदि थगायगोन होननानै सानखानानै थाबाय नालाय ओमफ्राय आंहा बेखौनो एप्रिल दिनैनो 1 थारिख सानलाय लांबाय ओमफ्राय दाना हरबाय आरो बिदि जायोहाय बावदियासोहाय आंबो दे थगायलांबाय थानो जाबखोनो थगायसुलिने लाजिनानै बहा थाखुमानो बहा थाखुमाया जादों बि थगायनायानो माबायदिखा दोनसै आं खामानि दं दाना आं गामिनि मानसिफोर लोगोफोरनो बोरै मोखां खिथाबावनो दे जाम्बि जाथारबाय आंबो एफा जाम्बि थाबावनो आरो दा बायदिबाव थोस आं मा होननानै थगायबावनो दाना थगायबाबो फोथायजालासो आं माबा मोनसे खायदा बुरायखौनो बाहायनांसिगोन जानाय नंला आं मानो जेबो रोङा जाखो मानो बिदि जाखो आङो मानो थाल गैया बाल गैया खामानि मावफ्लांबाय थायो आंलाय बेफोरनि थाखायनो रावजोंबो गोसो जाथारला आङो नायफिनजाथारला बावदोंसो दाखालि लिंसार मुंनि सासे सेंग्रानि नाम्बार लाखिनायाबा मा जाखो माथो कलबो खालामा माबो खालामा मबाइलफ्रानो दंना गैया जाखो बिहालाय एसे फसायथाबथारदोंमोन आङो बेखौ सेंग्राखौ मानो फनबो खालामा माबो खालामा बेखौ थेफालिखौ लानानै खनसे लोगो हमहैफिननांसिगोन नागिरबाबो जानाय नंला हेल' थेफालि आं नोंखौ माबासो बुंहरनो सानदोंमोनहाय माबा दाखालि लिंसार मुंनि सासे सेंग्रा लोगो मोननाया गोदाननो बेखौसो आङो बिराद फसायथाबदोंमोन माथो फनबो हरा माबो हरा बेखौ एसे खबर लाफिननाया मोजां जासिगोन नामा आं बिराद हामजादोंहाय बेखौ एसे सहाय खालामदो आंखौ आं नोंसिनिथिं थांगासिनो र' दा मोजाङै रायलायसिगोन दे फनाव बारा रायलायबाय थाजाया दे होमबालाय दोनथ' थांनि र' थेफालि आं फैबायमोन र' थांगौहाय बाले र' थेफालि नोगोद खादे नोङो थैगोनहाय बाल नोंजोंबो फायथो नागिरना मोननांगौ जाखो एकदिनिया मानसियाखौलाय जाम्बिसियानखाहाय नोंबो बालनि माबा थेफालि नों मानो आंखौ एसेबो बुजिया लोगो जानानैबो आं मा होनबावगोन आं मा जाखो मिथिला दे आंखौ मानो रावबो फसायथारला मानो रावबो नायफिनथारला बिदिजों बोरै संसार जानो आरो जाय आंखौ फसायदों बेबो फनखौनो हरनो रोंला मा जाखो नों आंजों थांफादोंल' ना थौ अननानै प्लिज आयौ माबायदि बाल नोंलाय खनसे नुनायावनोखि सोरबा बिदि जायोहाय फसायनाय फसायै सिथो मिथिनांगौ जाखो जाम्बि नोगोद जाम्बि आयै मा जाबावनाय थु गोख्रै थु नायथारनोसै बहा मोना आं हले मिथियाहाय थांफानायल' आं थु थेंक इउ थेफालि थेंक इउ फैदोल' नोंनि अनगाफोर माथो खालामनाय नोङो बे साराखौ आं गायदे आरो नङाबालाय दिनै लांफाखागारदोहाय माखौथो एफाबां दुखु जाबाय थायो बाल नोंलाय फाग्लि हौलै नुहुरखाबायबा आं नोंने लिंसाराखौ जिरायगासिनोसो दं माथो लामा दथायावनो थाखायोदांहाय फाग्लि होनबालाय मोनसे खामानि मावदो मा होनो नोङो थांनानै बेखौ खोन्थाहैदो नों मा बुंनानै फुस्लायहैदो जायखिजाया नों रायलायहैग्रोदो बेनि उनाव आं दा थांगोन मिथिबाय नों थांग्रोलाय मानिनाय ना मानिया आंजोंला बे नोगोद जोंखावखादों दाखालिनो थांनाय र' होमबाबो थांनायनि आं गायदे मा थांखो नोङो आंखौ गारनानै नोंखौ आं नागिरना माहा मोनबावनांगौ गायदे फैफिनदो नोंसोना आंनि बिखा बिख्लोआव गायदे फैदो नै फाग्लि बेयो दा नोगोद गाबगासिनोसो दंहाय दुखुआनो मा जाखाबाय बे गायदे मोसौआखौनो गोसोखांगासिनोखानदां गायदेल' होनगारखादों गाबनायाबो माथो जागोनथाय बेबा फाइ थांखो बिनिबा गायदे मोसौआबा बिनि गायदे मोसौआखौनो नागिरना होग्रोनायानो थिग जानायसैदां जोंनिबो ना मा होनोहाय नोङो दुलुर
आंलाय माथो होननोखाय आं जायखौ फसायो बिनि थाखाय मोजां खामानि मावनाया आंनि थाखायबो मोजाङानो नों बुंनाय बायदिनो मावनोसै थौ बिनि गायदेखौनो नागिरना होग्रोनोसै होमबासो बियो खुसि जाफिनसिगोन बाथुसाय खाथियाव माबार गोख्रैनो ओइ लिंसार माथो बायदि जाबाय थाखो नोंलाय बुगलाय हारसिंनो माथो खालामबाय थादों नायख्लेंबावबायसोहाय माखौबा नुवाखैहाय नोंनि खाथियाव सोर फैदों दुलुर फैदों दुलुर जाम्बानि औ लिंसार आं नोंखौ गोसोखाङै नागिर फैदोंमोन आरोबा नोंखौ लामायावनो नुग्रोबाय मा जाबाय थादों नोङो माबाहाय दुलुर बियो दा गावनि मोसौ गायदेयाखौ नोगोद गोसोखांखादोंदांहाय नागिरना होनायसै थु मोसौ गायदेयाबा माबायदि नुनायफ्रावबा गावनावनो सोंग्रोहाय ओइ लिंसार नोंनिलाय मोसौ गायदेयालाय माथो बायदि रंनो माथो बायदि नुयो जोंबो नागिरना होनायसै थुदो दुखु दा जाबाय थाथो दा थासै तात सालाफोर सोर लिंसार बेलाय मा लिंसार बेलाय आंहा मानि दुखु नोंसोरा खुसिसो मोनफैदों लिंसार मा जाखो नोङो नोंखौनो बुंदो जों नोंनि मुङानोथ' लिंसार दा माथो नोंखौ दुखु नुबाय थानायखायसो जोङो नोंनि मोसौ गायदेखौ नागिरना होनो हेल्प खालामनो नागिरदों माखौ एफा रागा जोंखो नोङो लिंसार तात सालाफोर लिंसार दा होनबाय था आंखौ आंनि खाफाला मानो बिदि जाखो थेफालि मा जामारखो सोरबासो आंखौ गाज्रि ग्रह सोना होबाय नामा थेफालि आं थाला आं थैनोसै बबे जोनोमाव मा पाप मावामोन आंलाय थेफालि आं थाला नुबाय दा नोङो दुलुर आं बुंबाय थाखायाखैमोन नोंखौ नों नोगोद जाम्बिना आं एफाबां मोजां बुंदों नोंखौ नों लाया दालाय माथो जाखो बासिना मानसिफोरखौनो फसायबाय नोङो दानो लाथा नोङो दाबोलाय माथो जादोंखाय थुदो न'आव थांफिननायसै मालाय गाव लामा गाव आं थांफिनला थेफालि नोंल' थांफिनदो आंखौ न'आव खिथाहैबानो जाबाय आंखौ दिनैनिफ्राय गैला होननानै बे हाग्रा बारियावनो बहाबा थैनानै थालांसै आं दाउसाफोरजों जाजानोसै सिलाफोरजों साबजानोसै सिंहफोरजों बारसिन जानोसै थांदो थेफालि खिन्थाहैदो रथ'लाय र' बेफोरबायदि गाबनायफोरखौ बन्द' खालामथ' खोनासं नोंसोरो दिनै आंनि जाथायखौ आंनि सायाव मा दुखुनांथाव जाथायफोर जालांखो दिनै आं नोंसोरनो फारि खोन्थाजोबगोन होमबा खोनासं